खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि दिनै बैसाग दाननि 1 अक्ट' थामहिनबा दिनै रंजालि बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबोआ गोदान बोसोरनि जागायजेननायखौ दिन्थियो। रंजालि बैसागु फोरबोआ बर' हारिनि मोनसे एंगारहायै गाहाय फोरबो। रंजालि बैसागु फोरबोखौ बर' हारिनि अनगायैबो आसामनि गासै थागिबिफोरानो गाजा गोमजायै फालिनानै रंजायो। बे रंजालि बैसागु फोरबोनि समाव बोराय बेन्थ, गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला गासैबो ज' गाजा गोमजायै मेथाइ खनै खनै रंजायो। गोदो गोदाय समनिफ्राय बर' हारिया रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिबोगासिनो दं। दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोआव गासैनिबो साननाय हनाय सिमांफोरा जाफुंगोन, लोगोसे बयबो गोग्गो देहा लाना जिउआव आगान सुरलांनो हायो बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै गासै बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरनिसिम रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि दिनै बैसाग दाननि 1 अक्ट' थामहिनबा दिनै रंजालि बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबोआ गोदान बोसोरनि जागायजेननायखौ दिन्थियो। रंजालि बैसागु फोरबोआ बर' हारिनि मोनसे एंगारहायै गाहाय फोरबो। रंजालि बैसागु फोरबोखौ बर' हारिनि अनगायैबो आसामनि गासै थागिबिफोरानो गाजा गोमजायै फालिनानै रंजायो। बे रंजालि बैसागु फोरबोनि समाव बोराय बेन्थ, गथ' गथाय, सेंग्रा सिख्ला गासैबो ज' गाजा गोमजायै मेथाइ खनै खनै रंजायो। गोदो गोदाय समनिफ्राय बर' हारिया रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिबोगासिनो दं। दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोआव गासैनिबो साननाय हनाय सिमांफोरा जाफुंगोन, लोगोसे बयबो गोग्गो देहा लाना जिउआव आगान सुरलांनो हायो बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। लोगोसे बड'लेण्ड बुब्लि नखरनि जानानै गासै बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरिफोरनिसिम रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं। आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।